थारैनो भारत हादरनि सोलोंथाइ बिथिङाव मोनसे जोबोर मोजां खौरां ओंखारनानै फैबाय। बे बारनिफ्रायबो फरायसा बिथांमोना लिरनो मोननाय नंला HSLC अर्थात मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद। आरो बेवहाय थानाय नङा आर्ट्स साइन्स आरो कमार्सनि जेबो फाराग। जाय जेरै गोसो गावबागाव साबजेक्ट सेलेक्ट खालामनानै फरायनो हासिगोन। स' बिदिब्ला फोरमायगोन माबायदि मोजां खौरां आरो बेवहाय मा सोलायनाय थागोन गासैखौबो गुवारै। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायनांगौ आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटिउब चेनेल लाइमोननि लाइजाम। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा खावलायनाय, जुदि नोंथाङा लाइमोननि लाइजाम इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथिनि बेल एबा घन्टा बटनखौबो गोसोम खालामनानै होदो। थांनाय बुधबारनि सानाव इउनियन केबिनेटनि थांखि बायदियै स्कुल आरो हायार एडुकेशननि सोलोंथाइ बिथिंखौ एसे सोलाय-सोल' खालामनो नेशनेल एडुकेशन पलिसि 2020 खौ दाफुंनाय जायो। सोलोंथाइनि 34 बोसोरनि उनाव बियो जागोन मोनसे सोलोंथाइनि सोलायनाय। भारतखौ गंसे इन्डियायै ग्लबेल नलेज सुपार पावार बानायनो थाखाय हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बे थांखिखौ लानाय जादों आरो बेखौ बबे मायथाइनिफ्राय सोलोंथाइ फोथाराव हगारनाय जागोन बेनि जेबो रोखा अक्ट' मख'नाय जाथ'वाखै। दानिया फैदो गोदान सोलोंथाइ फर्मुलाया माबायदि जागोन नायदिनि। 10+2+3 नि सोलाय नोंथांमोना फरायनो गोनां जागोन 5+3+3+4। गिबि 5 बोसोराव बिथराय थाखो 1 आरो थाखो 2 थागोन। उननि 3 बोसोराव थाखो 3, थाखो 4 आरो थाखो 5। बेनि उननि 3 बोसोराव थागोन थाखो 6, 7, 8। जोबथा 4 बोसोराव थागोन थाखो 9, 10, 11 आरो 12। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जाम होननाय जेबो थानाय नङा। क्लास 8 निफ्राय क्लास 12 सिम मोनफ्रोम बोसोराव थागोन एग्जाम। बेनिफ्राय जायफोर बिथांमोना आन्डार ग्रेजुएटखौ अर्थात ग्रेजुएटखौ 3 बोसोर फरायदोंमोन बियो दा 4 बोसोरनि जागोन। नाथाय 4 बोसोरब्लाबो माखासे मोजां खाबुफोर दङ जायखौ बुंनाय जादों माल्टिपल एक्जिट। दानिया माबायदि खाबु नायदो। जुदि नोंथाङा बोसोरसेल' फरायो अब्ला मोनगोन सार्टिफिकेट। नैथि बोसोराव जुदि नागारोब्ला नोंथाङा मोनगोन डिप्ल'मा। थामथि बोसोराव नागारोब्ला नोंथाङा मोनगोन डिग्री। 4थि बोसोराव नागारोब्ला मोनगोन रिसार्च खालामनायनि खाबु। मानो थाखाय लानाय जादों बेबायदि गोदान आदबनि सोलोंथाइ खान्थि? बिदिब्ला बेनि फिननाया जागोन फरायसाफोरनि भकेसनेल स्किलखौ इमप्रुभ खालामनो थाखाय, भारतखौ गुबुन हादरफोरजों समानै जौगाहोनो थाखाय, हादरनि इयुन जोलैया जाहाथे ओरैनो बेकार जानानै थानो गोनां जाया, माबा मोनसे खालामनायनि राहा लामा लानो हायो। 2025 मायथाइसिम खमैबो हादराव 50% नि भकेसनेल स्किलखौ सोलोंथाइनि गेजेरजोंनो दाफुंजायो। बेखायनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा नेशनेल एडुकेशन पलिसि 2020 नि गेजेरजों दाफुंनो नाजादों इन्डियायै ग्लबेल नलेज सुपार पावार। बेखायनो आसा खालामो साफ्रोमबो बिमा-बिफाफ्रा गावनि गथ'नि खमसे खम फरायनाय बिथिंखौ मोजां जोथोन लायो। थ' बे फिसा भिडिअनि गेजेरजों गुसुङैब्लाबो नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायदो। मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबावगारदो जाहाथे गोदान बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोना मोनो सबसे सिगां।